लकडाउननि समाव आइखौ गोसोखांनानै, आयै, नों माबोरै दं? आं नोंखौ एप्रिल दानावनो नायनो थांनो नागिरदोंमोन। नाथाय मा खालामनो, बे लकडाउननि थाखायनो न'निफ्राय ओंखारनो मोनैयानो गोबाव जाथारबाय आयै। बेमाराबो बांनायनिफ्राय बांगासिनो दं। नै आयै, मैयासो जों थाग्रा खाथियाव सासे गोदान मोनबावदोंसो। गिनोसो ओंखारलायलाङो। नोंजामादैया रेस्टआनो गैया आयै। बेंकनि खामानि, सानफ्रामबो डिउटियाव थांनाङो। नोंसौजो नोंसौलायाबो नोंसोरखौ गोसोखांबाय थायो आयै। आबै आबौखौ नायनो होनना लिंबाय थाथारो। दासान्दि बिसोरना स्कुला बन्द'थ'। बन्द'ब्लाबो अनलाइन क्लास जाबाय थायो। नै दाखालैसो फार्स्ट इउनिट टेस्टआबो जोबनानै थांदों। नोंनि सिं सानाया माबायदि जाखो आयै? मुलिया मोजां जाबाय था, नङाब्ला बारा जाजागोनबो। आफाया मा खालामना थाबाय थायोथाय? जौ लोंनायासो बारा जाबायदां बिना। बिनि लोंनायखौ एसे हमथा हमथा खालाम, बोराय देहा। माबाफोर जाब्ला बन्द'नि समाव डाक्टार मोना अजा मोना जागोनबो। आदा बाजैयालाय बोरैथो दं आयै? आदाया फुंसिनबावबायदां। अमा बेदरखौनो जि जायो। जानायखौ एसे खमायब्लानो जासै बियो। आरो दाखालि बाजैखौ जोंनाव आलासि जाफैनाय सिमां नुदां। आयै, आदै मेब्लाया माब्रै बिदि हरखाब थैखोथाय? फानग्रायाबो माथो समफोरनोनो। मादैया फन खालामना लिंहरदोंमोन। बिदि लकडाउननि समाव बोरै थांबावनो दे? जोंखौ फैनो हाला होनना नोंनो खिन्थाना होदो आयै। टाउनाव थाब्लाबो सुख गैया आयै। मालाय बयबो गावबा गावखौ लानानैल' बेस्थ'। बोरैबाबा गामियानो साबसिन। गामिनि आबहावा, मैगं थाइगं, खुरमा बाहागि ज' ज'। टाउनाव जोंहा न' सिङावनो थोन थोन हाबसोनानै थाबाय था। नों नाफाम देदों होननाया गैगोन ना गैलाहाय? दंब्ला आंनो हासुंसे दोनथारहाय। नोंजामादैया जि गोथाव मोनो। लकडाउन जोबब्ला आं लायथारगोन। दे आयै बिदिब्ला, माब्लाबा खौरां लाफिनबावगोन आं। बायहेरायाव बारा दा थांलाबाय। थांब्लाबो मास्क गाननानै थां। माबाफोर नांगौ जायोब्ला आदानावनो बिहरना ला। बायहेरानि मुवाफोर लाबोबा दैजों मोजां सु। आखाइखौबो सुफा सुफा खालामबाय था। गिगौमानि गगौहाय आयै। गोजोन्थों।